बिजेपि हानजाजों सोदै गोरोबलायबाय नामा अखिल गगैया? हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव थानाय आसाम हाउसनि रुम नम्बर 102 बे 102 नम्बर रुमाव रायजोर दल हानजानि शिबसागर विधानसभा बियाबनि एमएलए अखिल गगैया मेनेज जाबाय नामा? बे समाव नुजादों रायजोफोरनि गेजेराव मोनसे गिदिर सोंथि। मानोना रबिबारखालि गोदान दिल्लीयाव थानाय आसाम हाउसनि 102 नम्बर खथायाव आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिका आरो अखिल गगैनि गेजेराव मोनसे सोदै सावरायनाय जायो। नाथाय दासिम बिसोर सावरायनायनि सोमोन्दै जेबो रोखा मिथिनो हानाय जायाखै। सोरखारनि हेंथायै सोमावसारनानै एमएलए जानाय अखिल गगैया आसामनि राजखान्थियाव मा बिफाव लायो बेखौ मिथिनो थाखाय फैगौ समावसो नुनो मोनसिगोन। बिजेपि हानजाजों सोदै गोरोबलायबाय नामा अखिल गगैया? हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव थानाय आसाम हाउसनि रुम नम्बर 102 बे 102 नम्बर रुमाव रायजोर दल हानजानि शिबसागर विधानसभा बियाबनि एमएलए अखिल गगैया मेनेज जाबाय नामा? बे समाव नुजादों रायजोफोरनि गेजेराव मोनसे गिदिर सोंथि। मानोना रबिबारखालि गोदान दिल्लीयाव थानाय आसाम हाउसनि 102 नम्बर खथायाव आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिका आरो अखिल गगैनि गेजेराव मोनसे सोदै सावरायनाय जायो। नाथाय दासिम बिसोर सावरायनायनि सोमोन्दै जेबो रोखा मिथिनो हानाय जायाखै। सोरखारनि हेंथायै सोमावसारनानै एमएलए जानाय अखिल गगैया आसामनि राजखान्थियाव मा बिफाव लायो बेखौ मिथिनो थाखाय फैगौ समावसो नुनो मोनसिगोन।